हेलौ लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरबाय आरोना लोगोफोर दायो आङो जानाय भिडिअ होनोसैलाय ओंख्रिया जाबाय नै लाव ओंख्रि लोगोफोर इनिफ्राय नै बियो जोगोनार इनिफ्राय दावदै रुनाय आरोखि ना नै रानिनिया इनिफ्राय नारें खागजि जानोसै आरोना गोथाव गोथावनो बानलु लाबाय संनायखौ भिडिअ बानायलायदिया आङो जानायखौल' भिडिअ बानायनोसै होननानै खामानियानो सोलाबा जाथारो सान्दुं दुंदों नालाय दिनैहाय आरो हा दे जि जोम सुस्रांनाय मास्रांनायावनो नै रानिया स्कुलाव थांनानै फैगुलायो ओंखाम जानायानो आंना पापाया आथायाव थांदो ए पापाया जादो मामि गोथाव गोथाव बरिया बरिया लाव रुनाय इयो बेरायनो थांदो बेरायनो थांदो मामिया माबा पापाया बेरायनो थांदो बरिया बरिया जाफैगोन खोमा पापाया लाव ओंख्रि रुनाय आंनि संग्रायाव बेरबाय नोङो आंनि संग्रायाव बेरनानै होननानैसोला जादो नोङो नांबावबा coba tahu gak balas संख्रि जाबा मानसिया गोबाब मोनो बारा जानो हामा गलखौ जानोबा गल आं गिदिर जायो न'आव गिदिर जादों लासै जा दावदैया दै लों दै लोंनो हानांगौ एसे हरखाना जानांगौ मामि दावदैखौ दे जोगोनार बाथोन एवनाय बाथोन जालाबायो फाजा जाया नांख्रिसो जायो जामजि बावदो नोङो आंनि बाटारफ्लाइ आवगायनि बाटारफ्लाइ गस्ला दंमोन नै जि गरम जाखादों दिनै दुङा दुंथारलायबाय नालाय दिनै सानसे सान्दुङा लावखौ रुनानै थाव होआबालासिनो बानलु संख्रि मस्ला मस्लि होनानै आराम जाबा गोथाव मोनजायो fैबाय ना नै गोंलायनानै जादो ओंखामा बार मा जाखो जादो दावदैया itu namanya gol kedanyan gol itu gol ke kalian kemana gol kedanyan lebih dong ini gol kedanyan lebih dong ini gol ke daun kita udah rang ke ini tahu kenapa gak? Pipi jangan tahu juga tak gue kurang baik gue kalau saya gue pipi enggak itu pipi ke 18 ada pipi ke Alex nang video kasi. Ko tane no ko man nane. Hindi ni siya. Malabas ya ban ngurune ka. Mas nga hata nang pwede na. Ang hata nang lagi sila sama. Iya to kaya na iya sila. Rồi, ate thằng. Cứ một cái này. Ate
방가전 가와. Daodwi tùy nừng ngapa? Nàng thấy hay nít kìa nè Ngapa nang belai tu? Daodwi cái mượn 안 그래, 나 그래, 난 아니 그 시대 감각인데, 능 많은 운동 시끄러. 시끄러 많이. 띵글. 예, 똑같이 내가 그 욕하나 만들면 욕한 게 도돼요. 내가 이라 제자리 타라. Tinggal hơn thôi rồi này nè 안. 이 제자 제자 우리다 이라는. 여기 안에. 나 잡아. 이 제자 나가 지는 거. Thôi đừng bảo Thôi đừng Nhưng cái giá đáng của sản gì đấy mà Kupu kesian. Kupu kadang kupu toman kaya. Ikan cukup toman kaya. Cái mà sẽ là nàng không xem nè Si soalnya ada toman kaya. Nàng thấy không bà Dia yang mau go. Si lang bang bala lang kaya. Nàng à Om ya. Sampai mau. Sudah ke. Sampai mau. Sudah ke. Sudah lah. Sudah baca. Tôi hỏi nè Dạ không bay lướt cái phần xí cơ thâu nữa Daodwi जों बोथिसे जालायबाय आरो ना स्रायनो बिनिफ्राय दा हरगोन र' दै बिनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिनलाय बाय बाय लोगोफोर Konkretnya bagus. संख्रि